लानानै फैबावबाय। बे भिडिअ जाहैबाय माबोरैहाय नोंथांमोना गावबा गावनि ATM नि सिक्रेट नाम्बारखौ दिहुननानै लानो हायो मबाइलनि गेजेरजों। आरो ATM नि सिक्रेट नाम्बार दिहुननायाथ' गोबां रोखोमनि दिहुननो हायो। जों ATM मेसिनाव थांनानै पिन जेनेरेसन खालामनो हायो, नेट बेंकिंजोंबो हायो आरो मबाइलनि गेजेरजोंबो हायो। दा मबाइलनि गेजेरजों माबोरैहाय पिन जेनेरेसन खालामो आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे प्रसेसखौ फोरमायगोन आरो। दा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जों गिबियावनो मबाइलाव मोनसे मेसेज टाइप खालामनांगौ। मेसेजनि बक्सखौ खुलिदो, खुलिनानै मेसेज गोदान टाइप खालामदो आरो बे 2 आव लिरदो 567676। बेनिफ्राय गाहायाव मेसेजखौ टाइप खालामदो PIN स्पेस नोंनि ATM नि मोनब्रै नाम्बार, जाय ATM आव लास्ट नाम्बार दं मोनब्रै, बेनिफ्राय स्पेस खालामनानै एकाउन्टनि लास्ट मोनब्रै नाम्बारखौ लिरना होदो। नैबेबायदि आरोखि पिन स्पेस बिदि आरो बेबायदि ATM नि सिगाङा मोनब्रै बिदिनो। बिनिफ्राय मेसेज हरदो। मेसेज हरनायनि उनावहाय नैबेबायदि मेसेज फैगोन। Your request has been successfully forwarded to bank. You will shortly बिदि फैगोन। फैनायनि उनावहाय नैबेबायदि मेसेज मोनसे फैबावगोन OTP, जायखौ नों सिक्रेट नाम्बार होननानै साननानै लाथ'नांगोन। बे सिक्रेट नाम्बार जायोब्लाबो नों बेजों फैसा बख'नो हाया, नाथाय बेखौ चेन्ज खालामनांगौ। बेखौ चेन्ज खालामनो थाखाय जों ATM मेसिनाव थांनांगोन आरो बेबायदि फैयो OTP। दा नोंथांमोना थांदो ATM मेसिनाव थांनानै ATM खौ सोहैदो। बे OTP आ 24 आवार्सल' थायो, ओंखायनो नोंथांमोना थाबैनो 24 आवार्सनि गेजेरावनो थांनानै पिन चेन्ज खालामहैफिननांगौ जायो। ओंखायनो नोंथांमोना जाय ATM मेसिना खाथि दङ बे जायगा खाथियाव थांनानै नोंथांमोननि ATM खौ सोलायनांगोन। ATM खौ सोदो, ATM मेसिनाव सोनानै दसे दोनथ'दो। बेबायदि मेसेज नुजागोन आरो डिसप्लेयाव। दा बे ATM खौ बख'नाङा। Do not remove your card होननानै लिरनाय दं। ओंखायनो ATM खौ सोनायनि उनावहाय रिमुभ खालामनाङा आरो माने बख'नाङा। बिनिफ्राय दसे नेदो। नेनायनि उनावहाय डिसप्लेयाव माखासे अपसन नुजागोन। नोंथाङा बेंकिं होननाय अपसनाव थुनानै होनांगोन। ओरै बेंकिं लिरनानै नैबे बटनाव थुदो। थुनानै दसेनि उनाव मोनसे नैबिदि लेंगुवेजनि अपसन फैबावगोन, हिन्दी, इंलिश बेबायदि। नोंथाङा हिन्दी इंलिशबाबोखौ सायख'यो, नोंथांनि गोसो। आं इंलिशखौ सायख'नो थाखाय इंलिशआव थुबाय। बिनिफ्राय जायखिजाया मोननै नाम्बार थुनो थिनदों 10 निफ्राय 99 नि गेजेराव। जायखिजाया आं 96 थुबाय, जेनेबा 25 बो थुनो हायो, गोसोबायदि नाम्बार थुनानै होनो हायो। बिनिफ्राय येस होनायाव थुनानै होनांगौ आरो। थुनायनि उनावहाय बै दहाय जे नोंनि मबाइलाव मेसेज फैदोंमोन ना, मबाइलाव OTP वान टाइम पासवार्ड होननाय, बे मेसेजखौ थुनांगौ। जेरै नैबेबायदि फैदोंमोन ना, नैबे 5101 बेबायदि OTP फैदोंमोन। बे OTP खौ बे सिक्रेट नाम्बार बिनायाव, पिन बिनायाव होथ'नांगौ आरोखि। होदो टाइप खालामनानै जेरै प्लिज एन्टार इउर पिन होनदों नालाय, बेवहाय नोंनि मबाइलाव फैनाय OTP खौ होदो। OTP खौ होखांनायनि उनावहाय गोदान मोनसे अपसन नुजाबावगोन आरो। बेनिफ्राय नैबेहाय आगसिथिं दंना पिन चेन्ज होननाय, बे अपसनाव थुदो। ओरै स्क्रिन टाच बा नोंस्रा स्क्रिन टाचाव थुनो हागोन। ओमफ्राय बटन होनाय दं नालाय, ओमफ्राय बटनाव थुबाय। बेनिफ्राय प्लिज एन्टार इउर निउ पिन। दाना नोंहा गोसो बायदियैनो नोंनि पिन नाम्बारखौ होनानै लानो हासिगोन आरो। मोनब्रै पिन नाम्बार, जायखिजाया मोनब्रै पिन नाम्बार, जेनेबा 1289, जेनेबा 9878 बेबायदि गोसोबायदि। बेनिफ्राय रि एन्टार, जाय सिक्रेट नाम्बारखौ थुदों बे सिक्रेट नाम्बारखौ थुफिननांगौ। बिनि उनाव नेदो। इउर ट्रेन्जेक्सन इज बिं प्रसेसजों। ओमफ्राय लास्टआव नोंनाव मोनसे डिसप्लेयाव मेसेज नुजागोन जे इउर पिन हेज बिन चेन्ज साक्सेसफुलि। दा नोंथांनि सिक्रेट नाम्बारा बेनो जागोन आरो। नोंथाङा बेखौनो सिक्रेट नाम्बार हिसाबै बाहायनो हासिगोन, नों दा नैबे लास्टआव थुनाय। बेनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोननि लोगोनो शेयार खालामदो आरो चेनेलखौ
गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ।